गोजोन मोनाबिलिनि बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि गोदान खौरांखौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। बिटिसिआव हाग्रामा महिलारि सरकार फैनायनि उनावनो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा मागदालिन पार्टिन आरो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि जतिन बरानो उफ्रायै बिटिसिनि नेहाथारि सेक्रेटारि महरै बिबान होनायखौ बोखारफिनबाय। हादरसा सोरखारनि पार्सनेल ए बिबाननि नेहाथारि मनिता बरग'हाया 4 अक्ट'बराव बेनि मिथिसार बिलाइखौ होयो होननानै खौरां मोननाय जादों। मैया क'क्राझाराव बिटिसिनि गोदान सरकार थामहिनबा हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दोलो सरकारनि समायखिरा हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथा बाहागो लाना माखासे गोनांथार बिबुंथि होदों। आसाम सरकारा मोन 16 बिफान डिपार्टमेन्टफोरखौ बिटिसिनो हरफिनबाय। बिटिसि जौगानायनि थाखाय आसाम सरकारा थोजासे मदद खालामगोन। लोगोसे 125 एमेन्डमेन्ट बिलआ पास जायोब्लासो बिटिसिआव पिसिडिसिनि चेयारमेन मासिनि थाखाय बिसायख'थि जागोन। बिटिसि खुंथायखौ माबादि सालायगोन बेनि आबुं बिबाना हाग्रामा महिलारिनि सायाव। इउपिपिएल खुंनाय समावबो बिजेपिआ आखाइ होआखैमोन होननानै बुंथियो बिथाङा। मैया बिटिसिआव गोदान सरकार दानायनि समायखिरा लानायनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे गोनां बाथ्रा बुंथिदों। प्रमद बर'आ इलिगेल साख्रि होनायखिनिखौ केन्सेल खालामनानै गोदानै होगोन। बिटिसिखौ सिगांनि बायदि गासिबो गोहोखौ लानानै खामानि मावगोन। जेराव इउपिपिएल दायो बेयाव जों थाया। नेपाल आरो जम्मु काश्मीरावबो बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायगोन। मोन 16 बिफान हरफिननायनि हाबाफारिया सोलिगासिनो। 3 आरो 4 ग्रेडनि गोहोआ सिगांनि बादि जागोन। खौरांगिरिफोरनो मोनबा जिल्लायाव गंबा न' लुगोन आरो आइजो EM थागोन। लोगोसे 5थि बिटिसि सरकारनि समायखिरा लानाय हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनाव हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनाय आयदाखौ बेखेवना होयो बनरगाव बिटिसि बियाबनि MCLA जुबिराज बसुमतारी बिथाङा। मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय दाङाबाजिखौ खमायनायखौ नुवाखै, बांलांबाय थानायखौसो नुनो मोन्दों। थिग बेबादिनो बाक्सायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों सासे बैसोगोरा आइजोनि जिउ खहा जादों। बाक्सा जिल्ला बागानपारा आउटपस्ट पुलिस थाना आरो बाथाबारि हाग्रामा मावख' खोन्दोनि सिङाव थानाय गेरुवा सनारपुर गामिनि अनजलि बर' मुंनि सासे आइजोखौ दिनै फुंनि 4 रिंगासोआव हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा गावनि न'नि लांगोनायावनो हरखाब गाग्लोबनानै खास्रि बिस्रि जिउ फोजोबना गालाङो। मैदेरा आइजोनि जिउ फोजोबनायजों लोगोसे सनापुर गामिनि सुबुंफोरनि न' बां सिफायनायजों लोगोसे माइ बाख्रिखौबो गोबां खहा खालामलांनायनि खौरां मोननाय जादों। रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे ओनसोलफोराव थांनाय गोबाव समनिफ्रायनो हाग्रानि मैदेरा फैनानै सुबुंफोरनि गोबां आबाद न' बां सिफायनानै खहा खालामगासिनो दं। नाथाय हाग्रा बिफाना होबथानायनि जेबो राहा लायैनि अजद थिखांदों रायजो राजाफ्रा। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो महरगिरि जुबिन गार्गखौ बुथारनायनि दायाव हमजानाय सामकानु महन्तनि बिसि अनिता देखा महन्तआ गावनि फिसायखौ जोबथेसालियाव लोगो हमनो फैनाय समाव खैफोदाव गोग्लैनांदों। गिबि खेबनि थाखाय SIT जों मोगा-मोगि जानांदों सामकानु महन्तनि बिसि अनिता देखा महन्तआ। खुंगा 53थि सेसापानि आन्सलिक माइनाव फोरबोआ दिनैनिफ्राय जागायबाय होननानै खौरां मोननाय जादों। तामुलपुर जिल्लानि सेसापानि बर' बाजार गेलेग्रा फोथाराव खुंगा 53थि सेसापानि आन्सलिक माइनाव फोरबोआ सानबानि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै 6 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 10 अक्ट'बर खालारसिम सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों बे फोरबोखौ खुंफुंनाय जागोन। दाब दाब ओनसोलनि रायजो राजाफोरखौ सेसापानि बर' बाजार गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय खुंगा 53थि सेसापानि आन्सलिक माइनाव फोरबोआव दावबायफैनो खावलायदों खुंफुं आफादनि आफादगिरि राजखुंगुर बसुमतारी बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।